गिबियावनो बयखौबो बरायबाय। दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मैथमेटिक्स सोंनाय बिदां 4.3 चैप्टार 4 निफ्राय एबा एक्सारसाइज 4.3 नि क्वेश्चन नम्बर 4 निफ्राय लानानै 5, 6, 7, 8 जेसेबां क्वेश्चन्स दंबावो बेखौ बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे भिडिअनि गेजेरजों आं सल्व खालामनानै होजोबगोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंसोर मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो भिडिअखौ जोबजासिम नाय, जेसेबां हायो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनो दाबाव। आं आरो बुंखानो सानो सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे 1, 2, 3 बे जेसेबां कुइसन्स नुदोंना बेफोर गासिबो कुइसन्सफोरखौ आं सल्व खालामनानै अलरेडि होखाजोब्बाय। नोंसोर बेफोरखौ नायनोब्ला नैबे दा नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक नुगोन, बे लिंकफोराव थांनानै थुनानै नायनो हागोन। बा जुदि खनानि आइ बाटनाव थांनानैबो नोंसोरो नायनो हागोन जुदि लिंक नुजादोंब्ला। होमब्ला नायलांदो जों 4 खौ बोरै बानायगोन। स' बे मोनसे भिडिअआव आं नोंसोरनो बर' मिडियाम आरो इंलिश मिडियामाव फरायनाय बर' फरायसाफोरखौ लानानै बानायदों। ओंखायनो नोंसोरो मोन्नैबो मिडियामाव फरायनाय फरायसाफ्रा नायनो हागोन। स' नाय बर' मिडियामनि कुइसन्सखौ नायग्रोनि। 3 बोसोर सिगां रहमाननि बोसोराव आरो दानिफ्राय 5 बोसोर उननि बैसोनि फारि उल्थाफोरनि दाजाबगासैया 1/3 बिनि दानि बैसोखौ दिहुन। जों कुइसन्सखौ नोंसोरो बुजियाखैबो जानो हागौ, आं बुजायगासिनो दङ। सिगां जों इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायना लाग्रोनि। इंलिश मिडियामनि कुइसन्सआव बुंदों the sum of reciprocals of Rahman's ages in years 3 years ago and 5 years from now is 1/3 find his present age। जों मा खालामनांगौ? प्रेजेन्ट एज दिहुननांगौ। होमबा जोंहा कन्डिशना मा? 3 years ago आरो 5 years from now होनना बुंदों। आदसा जों कुइसन्सखौ ओरैबायदि बुजिनानै लानि एन्सार लिरलांनायजों लोगोसे। होमबा नाय, जों मा दिहुननांगौ सिगां बेखौ नायग्रो। बिनि दानि बैसोखौ दिहुन, जों मानि प्रेजेन्ट एजखौ दिहुननांगौ। अके, स' जों बोरै खालामगोन नाय। जों मा खालामसै, हमबाय रहमाननि दानि बैसोआ। जों रहमाननि दानि बैसोखौ हमना लानि, बेसे बोसोर होननानै हमना लानि, x बोसोर हमना लानि। जोंखौ मा सोंदों बेखौ नोजोर हो। जोंखौ सोंदों रहमाननि दानि बैसोखौ बेसेबां होनना सोंदों, माने रहमाननि दानि प्रेजेन्ट एजखौ जों दिहुननांगौ। जायखौ सोंदों बैखौ जेब्लाबो हमना लाग्रोनांगौ दे। बे जाबाय गिबि स्टेप। होमबा बयबो बुजिबाय जानांगौ, जेबो गोरा गैया। नोंसोरो कुइसन्सखौ नुनानै गोरा मोन्दों जानो हागौ, नाथाय जेबो गोरा गैया, जेबोआनो गैया। बे नायलांबाय था, होमबा नोंसोर ओरैबायदि गोरलै मोनगोन, आं गेरेन्टि होनानै बुंनो हायो। बा रहमाननि दानि बैसोखौ जों x बोसोर हमथ'बाय, इंलिश मिडियाम होनानै बेखौ लिरदो रहमान्स प्रेजेन्ट एज बी होननानै। दानिया जों मा होनदों, कन्डिशनाव फैनोसै, कन्डिशनाव। होमबा जुदि रहमाननि दानि बैसोआ x बोसोरबा रहमाननि 3 बोसोर सिगां बैसोआ बेसे जागौमोन बेखौ जों लिरग्रोनि। अके, 3 बोसोर सिगां, स' ओरैबायदि लिरगोन बेखौ नैबायदि। 3 बोसोर सिगां रहमाननि बैसोआ बेसेबां जागोन? अके, रहमान्स एज इन 3 years before। होमबा बेसे जागोन? x - 3 बोसोर जागोन। मानो माइनास खालामखो आङो? नाय, जेबो गोरा गैया। जुदि रहमाननि दानि बैसोआ x ब्ला रहमाननि 3 बोसोरनि सिगांनि बैसोआ बेसेबां जागोन? x - 3 जागोन निस्सय। हमना लाबाय सासे मानसिनि बैसोआ 23 बोसोर। अके, होमबा 3 बोसोरनि सिगां बिनि बैसोआ बेसेबां जागोन? 23 - 3 20 जागोन। निस्सय जोङो मा खालामनांगोन? माइनास खालामनांगोन। 3 yearsनि सिगांनि बैसोखौ मोननो थाखाय, 3 बोसोरनि सिगांनि बैसोखौ मोननो थाखाय जों दानि नोंनि बैसोआ जेसेबां सोलिबाय थादों बिनिफ्राय जोङो मा खालामथारनांगोन? माइनास खालामथारनांगोन। बेसेबां बोसोर? 3 बोसोरनि सिगां जुदि दिहुननो थिनदोंबा 3 बोसोरनि 3 yearsखौ जों माइनास खालामनांगोन। 5 yearsनि सिगां बैसोखौ सोंदोंब्ला नोंनि दानि बैसोनिफ्राय 5 yearsनि एजखौ नों मा खालामनांगोन? माइनास खालामनांगोन। होमब्लासो जोङो 3 बोसोरनि बा सिगां बा 5 बोसोरनि सिगां बिनि बैसोखौ मोनगोन ना। बे जाबाय फार्स्ट कन्डिशन। दानिया सेकेन्ड कन्डिशनाव मा होनदों? 5 बोसोरनि उन। दा नैबे जाहैबाय सिगां, एबारनिया जाहैबाय उन। उननि बैसोआ बोरै जागोन? नाय, आं लिरलांगासिनो दं। होमबा नायदो, 5 बोसोरनि उनाव रहमाननि बैसोआ बेसेबां जागोन? x + 5। 5 बोसोरनि उननि बैसोखौ दिहुनोबा जों प्लास खालामनांगोन। जुदि साप'ज नोंनि बैसोआ दायो 23 बोसोर साप'ज। अके, होमबा नोंनि 5 बोसोरनि उननि बैसोआ बेसेबां जागोन? 23 + 5 28 जाया होमबा? ओंखायनो जों मा दानि बैसोनिफ्राय 5 बोसोरनि उननि बैसोखौ मोननोब्ला जोङो प्लास खालामनांगोन। खिन्थु सिगांनिखौ मोननोब्ला जों मा खालामनांगोन? माइनास खालामनांगोन। जों बेबायदि लिरबाय, रहमान्स एज आफ्टार 5 years। इंलिश मिडियामना बिदि लिरना लाबानो जाबाय। होमबा जोंहा कुइसन्सआव मा होन्दोंमोन? 3 बोसोरनि रहमाननि बैसो आरो 5 बोसोरनि उननि। अके, जों बेखौ गिबियावनो दिहुनना लाग्रोबाय। दानिया मा होनना बुंदों कुइसन्सआव? जे 3 बोसोरनि सिगांनि रहमाननि बैसो आरो दानिफ्राय 5 बोसोरनि उननि बैसोनि फारि उल्थाफोरनि दाजाबगासैया 1/3 नो। बेयो मा होननाय जाखो? आं नैबेखौसो नोंसोरनो बुजायनो थांगासिनो दङ। जोंथ' 10 बोसोरनि सिगांनि बैसोखौ दिहुनबाय, 5 बोसोरनि उननि बैसोखौ दिहुनबाय। नाथाय नैबे मा होननाय जादों? दा साम अफ रेसिप्रकेल्स अफ रहमान्स एज
3 years ago and 5 years from now is 1/3 नैबे मा होननाय जादों आं नोंसोरनो दायो नैबाव लिरनानै खिन्थाबानो नोंसोरो आरामसे बुजिगोन बा आं लिरनि सोंलु बायदिब्ला बा एकर्डिं टु कुइसन लिरबानो जाबाय बर'नि इंलिश मिडियामना बर'ना सोंबा लिरबाबो जागोन बा सोंलु बायदिब्ला मा होनदों नैबे 3 बोसोरनि सिगां जा बैसो बेखौ जोङो जुदि ओरै उल्थायोब्ला माने 1/x-3 खालामोब्ला बेनिफ्राय नैबे 5 बोसोरनि उननि बैसोखौ जों जुदि ओरै उल्थायोब्ला माने रिसिप्रकेल खालामनानै जुदि बिसोरखौ प्लास खालामोब्ला जों बेसे मोनोनो 1/3 मोनो नैबेखौनो होनाय जादों कुइसन्सआव बुजिदोंना रहमाननि 3 बोसोरनि बैसोनि बैसो बेनि उल्था आरो 5 बोसोरनि उननि जा रहमाननि बैसो बेखौ जों उल्थायनानै प्लास खालामोब्ला जों बेसे मोनोनो 1/3 बेखौनो मा होनना बुंदों फारि उल्थाफोरनि दाजाब गासै होननानै कुइसन्सआव बुंनाय जादों इंलिशाव बुंदों बेखौ साम अफ रिसिप्रकेल्स होनना बुंदों बुजिबा बयबो होमबा दिनैनिफ्राय गोसोआव लाखि जे फारि उल्थाफोरनि दाजाब गासै होनबाथाय गोसोआव लाखि बेखौ जों मा खालामनांगोन बेलथायनांगोन उल्थायनांगोन अके 3 बोसोरनि सिगांनि रहमाननि बैसोआ बिसिखिनि 5 बोसोरनि रहमाननि बैसोआ बिसिखिनि बिसोरखौ उल्थायनानै प्लास खालामोब्ला बेसे मोनो नैबे बिदि होननाय जादों कुइसन्सआव अके कुइसन्सआथ' क्लियार जाबाय जानांगौ कुइसन्सआ बेखौनो होनना बुंनाय जादों दानिया जों बेनिफ्राय मा दिहुननांगौ एक्सखौ दिहुननांगौ माने रहमाननि दानि बैसोखौ दिहुननांगौ होमबा जों बोरै दिहुनगोन बेवहाय जों मा खालामग्रोनि एसे सिम्प्लिफाइ खालामग्रोनि आच्छा नैबावहाय जों बिसोर मोननैखौ डाइरेक्ट प्लास खालामनो हाया जों एलसियाम लानि एलसियाम लाबा मा जागोन x-3 x + 5 जों माल्टिप्लाइ जानानै जा मोनगोन बेनो एलसियाम जागोन बयबो मिथिखागौ बेखौ होमबा x-3 बेखौ डिभाइड खालामहरग्रोनांगोन दुसासा लाखानानै जों जा मोनदों बे दुसासाखौ डिभाइड खालामहरोबा x-3 जों x-3 दानजागोन होमबा मा थागोन नोंहा x + 5 थागोन होमबा x + 5 जों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा x + 5 प्लास प्लास थिग बिदिनो x + 5 खौबो नैबे x + 5 जोंबो नैबेखौ एलसियामखौ दुसासाखौ रानहरबा डिभाइड खालामहरबा जोंहा x + 5 दानजागोन x-3 थागोन बा गोजौनि x-3 जों माल्टिप्लाइ खालामबा जों बेखौनो मोनगोन होमबा बिथिं मा थाखो जोंहा 1/3 दानिया बेखौ एसे सिम्प्लिफाइ खालामबावनि जोङो x जों x मा जायो जोंहा 2x 5 जों 3 जों माइनास जागोन 5 + 3 माइनास नालाय होमबा माइनास जाबा जोंहा बेसेबां जागोन +2 होमबा बाव थागोन x-3 x + 5 बेयो मा जागोन x आ x जों माल्टिप्लाइ जागोन x आ 5 जों माल्टिप्लाइ जागोन होमबा x जों x माल्टिप्लाइ जाबा जों मोनगोन x² x जों 5 जों माल्टिप्लाइ जाबा जों मोनगोन 5x -3 जों x जों माल्टिप्लाइ जागोन -3x मोनगोन -3 जों +5 जों माल्टिप्लाइ जागोन -15 मोनगोन जेबोथ' दिगदार मोनाखै अके दानिया मा खालामसै जोङो नैबेखौ बेजों माल्टिप्लाइ खालामसै बेखौ क्रस माल्टिप्लिकेसन होनना बुङो बियो बेजों माल्टिप्लाइ जागोन बियो बेजों माल्टिप्लाइ जागोन होमबा 3 जों 2x जों माल्टिप्लाइ जाबा जों मोनगोन 6x 3 जों 2 जों माल्टिप्लाइ जाबा मोनगोन जोङो 6 दा 1 जों बेजों माल्टिप्लाइ जाजोबगोन 1 आ गासिबोजों माल्टिप्लाइ जाबा जों बेखौनो मोनफिनगोन 1 जों जा एसेबां माल्टिप्लाइ खालामा मानो सानजाबा मानो जों बेखौनो मोनफिनगोन नङा होमबा बयबो मिथिखागौ बेखौ दानिया जों मा खालामनि नैबे जिनिसफोरखौ जोङो बिथिं लाबोजागोन नङाब्ला नैबेखौ बिथिं लांजागोन अके जों लांनायनि सिगां नैबिसोरखौ एसे थिक खालामना लानि होमबा मा जागोन बियो 6x + 6 = x² बिसोर मोननैजों जागोन 2x नैबावनो थिक खालामखाबा साबसिन जागौमोन जेबो नङा दाबो बिसोर मोननैजों माइनास जागोन 2x थागोन होमबा बाव थाबाय -15 आच्छा जोंनो x² जों x² खौ बिथिंनो दोनसै बेखौ बिथिं लांसै नो डाउट बेखौ बिथिं लाबोबाबो जेबो नङा नो प्रब्लेम खिन्थु मोननैसो खामानि मावनांगोन ओंखायनो आं बेखौ बिथिं लांसै होमबा मा जागोन बिथिं लाङोबा बिथिं मा थागोन जोंहा 0 बिथिं थागोन x² प्लास मा दंखायो 2x आच्छा 2x नि खाथियाव आं सोरखौ लांखानोसै 6x खौ होमबा मा जागोन बेयो -6x ओमफ्राय दङ जोंहा बिथिं -15 नि खाथियाव सोरखौ लांसै +6 खौ होमबा मा जागोन -6 आच्छा होमबा बेसेबां जागोन बियो x² बिसोर मोननैजों बुलायलायगोन माने माइनास जालायलायगोन होमबा माइनास थाबा -4x बिसोर मोननैजों लोगो जागोन -15 -6 लोगो जाबा खैथा माइनास जागोन गासै -21 जागोन अके होमबा जों बेखौ बोरै लिरनो हायो बेखौ बिथिं लिरनोसै बेखौ बिथिं लिरनोसै एक्चुअलि जों बेखौ ओरैबो लिरनो हायो x² - 4x - 21 = 0 बियो बेखौनो होननाय जादों बिदि लिरबाबो बेखौनो होननाय जादों बिदि लिरबाबो बेखौनो होननाय जादों अके नो प्रब्लेम दानिया जोंहा नैबे x² - 4x - 2x आ मा महराव फैखो ax² + bx + c = 0 महराव फैबाय नंगौना नङा नायलाय मोजां नायलाय बेवहाय x² थाफानाया सोर जाना दङ 1 नि जायगायाव थारमाने e नि जायगायाव सोर दङ 1 अके x² थाफानाया एक्चुअलि e जायो खिन्थु बेवहाय e नि जायगायाव सोर दं 1 x जों थाफानाया सोर जायो b बेवहाय b आ सोर जाना दं -4 c आ सोर जाना दङ -21 अके
अके दा बिदि जेब्ला बे महराव फैबाय अब्ला जों x नि भेलुखौ दिहुननो थाखाय जोंहा जोबोद गोरलै जायो बेखौ दिहुननो थाखाय नोंसोर मा खालामनो हायो मोनथाम आदब बाहायनो हायो सानजाबगिरि बिजिरनाय जौगानि मावसुलु बाहायनाय मोनसे आबुं बर्ग इंलिसाव होनना बुङो फेक्टराइजेसन कमप्लिटिं द स्क्वायर मेथड ओमफ्राय मोनसेया जाबाय क्वाड्रेटिक इकुवेशन इउज खालामनानै दा नोंसोर बबे मोनसेखौ मोजां मोनो बेखौ इउज खालामबानो जाबाय अके स' आङो मोनसे सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौनो बाहायनोसै बेवहाय सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ बाहायोब्ला मा खालामग्रोनांगोन नैबे 21 जों x स्क्वायरजों थाफानायजों माल्टिप्लाइ खालामग्रोनांगोन नैबे 21 जों x स्क्वायरजों थाफानाय माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन 21 खौनो मोनगोन नङा होमबा बिनिफ्राय माने c जों a जों माल्टिप्लाइ खालामनानै मोननायखौ नैबाव लिरबाय जोङो बेनिफ्राय x जों थाफानाय सोरमोन b मोन ना बे b खौ लिरनाय बेवहाय b आ बेसेबां 4 दानिया नों ओरैबायदि मोननै नाम्बार नागिर ओरैबायदि मोननै अनजिमा नागिर जायखौ माल्टिप्लाइ खालामोबा सानजाबोबा 21 मोनगोन किन्तु प्लास बा माइनास खालामोबा मा मोननांगोन 4 मोननांगोन होमबा आं नुहुरगासिनो दङ 7 into 3 7 into 3 बेसेबां 21 7 निफ्राय 3 माइनास खालामबा बेसे मोनो जों 4 नंगौना नङा होमबा जों मा खालामसिगोन दानिया नैबे जिनिसखौ नैबे 4 नि जायगायाव फजनसै जोङो 4 नि जायगायाव फजोबा मा लिरगोन 7 minus 3 x आ x minus 21 equal to 0 बास जेबो गैया बेयाव फज'नायनि खारनखौ बुजिबाय मानो होनबा 7 into 3 21 7 minus 3 4 बयबो सिगांनि भिडिअखौ नायबानो साबसिन बुजिखागोन दाना ब्रेकेटखौ बोखारदो ब्रेकेटखौ बोखारबा 7 जों x जों 7x माइनास जों माइनास प्लास मा जागोन 3 जों x जों 3x माइनास 21 आ 21 equal to 0 0 जेबोथ' गोरा गैया होमबा बिसोर सानैजों बेखौ मोनसे कमन लानोसै बिसोर सानैजों मोनसे कमन लानोसै बिसोर सानैजों आं x कमन लाबा बाव सिङाव थागोन x मोनसे आरो बाव थागोन माइनास 7 बाव 3 आरो 21 नि गेजेराव जों 3 खौ कमन लानो हायो होमबा बाव थागोन x माइनास 7 गोसोआव लाखि बावहाय x माइनास 7 मोनदोंबा बावबो x माइनास 7 मोननांगोन नाय नोङो 3 जों x जों 3x 3 जों 7 जों 21 थिगानो आच्छा जों बावहाय मा कमन लानो हागोन बाव x माइनास 7 दं बाव x माइनास 7 दं x माइनास 7 मोनसे कमन लाबावबाय होमबा मा थागोन सिङाव नैबे x आ थासिगोन ओमफ्राय नैबेहा मा थासिगोन प्लास 3 माल्टिप्लाइ खालामबा बेखौनो मोनगोन नों x माइनास 7 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन x माइनास 7 जों 3 जों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन बेखौथ' गोरा गैया दानिया जों मा लिरनो हागोन therefore x minus 7 मोन ना x minus 7 जों equal to 0 लिरनो हागोन नङाब्ला x plus 3 जों खनसे equal to 0 लिरनो हागोन आच्छा बेखौ सोरबा बुजियाखै जानो हागौ आं बुजायनो हागोन जुदि जों x minus 7 खौल' लाखियोब्ला x plus 3 आ बैथिं मा जाहैगोन डिवाइड जाहैगोन 0 खौ रानग्रा जाहैगोन बियो होमबा मा जागोन 0 खौ जाय रानो बे 0 जायो बयबो मिथिखागौ आरो जुदि ओरै खालामबालाय x plus 3 खौल' लाखियोब्ला बेखौ इथिं दोनहरोब्ला मा जागोन बियो 0 खौ रानग्रा जाहैगोन होमबा 0 जागोन होमबा जों x minus 7 जोंबो खनसे 0 लिरनो हायो x plus 3 जोंबो जों खनसे 0 लिरनो हायो ओंखायनो आं नैबिदि लिरबाय बेखौथ' नोंसोर बयबो मिथिखागौ x minus 7 equal to 0 x plus 3 equal to 0 ब्रेकेटखौ बोखारदो x minus 7 equal to 0 जाबाय बे जाबाय x plus 3 equal to 0 जाबाय होमबा x खौ बैथिं बारहैबा प्लास 7 बेखौ इथिं लाबोबाय बेखौ इथिं बारहैबा माइनास 3 दानिया जोंहा x नि मोननै भेलु ओंखारहैबाय मोनसेया जाबाय प्लास 7 मोनसेया माइनास 7 आच्छा x आ मा जिनिसमोन जों x खौ मा होननानै हमना लादोंमोन रहमाननि दानि बैसोखौ जों मोनहैबाय मोननै मोनसेया जाबाय प्लास 7 मोनसेया जाबाय माइनास 3 होमबा नोंसिनिबा बबे मोनसेया जागोन बैसोखौ जों मालाबाबो नेगेटिभखौ लाया माइनासखौ लाया होमबा जोंहा बबे पसिबिलिटिया बांसिन पसिबिलिटिया जोंहा बेसेबां 7 आ मेक्सिमाम जोंहा जानायनि चान्सआ बारा दं मानो होनबा जों बैसोखौ मालाबाबो माइनास लाया बैसोआ जोंहा माइनास जाया मालाबाबो जोंहा प्लाससो जालांबाय थायो बेनिखायनो लिरनोसै therefore रहमाननि दानि बैसोआ इंलिश मिडियामना लिरदो रहमानस present age is बेसेबां 7 years 7 बोसोर बर'ना इंलिश मिडियामना 7 years लिरबाय बे जागोन आरो बे माइनासआ जानायनि सम्भाबना गैया जेबोथ' गोरा मोनाखै मोजां नायलांबानो जाबाय बुजिलांगोन कुइसन नाम्बार 5 आव थांसै कुइसन नाम्बार 5 आव होनदों मोनसे थाखो आनजादाव सेफालिनि सानखान्थियाव आरो इंराजियाव मोननाय नम्बरनि दाजाबगासैया 30 माने मोनसे एग्जामाव सेफालिया मोननै साबजेक्टआव बेसे मोनदोंनो मेथ्स आरो इंलिसाव गासै 30 मार्क्स मोनदोंनो प्लास खालामोबा मेथ्सजों इंलिसजों प्लास खालामनानै मोननाय मार्कआ 30 बियो सानखान्थियाव 2 नम्बर बारा आरो इंराजियाव 3 नम्बर खमसिन मोनब्ला बे नम्बरफोरनि सानजाबगासैया 210 जागौमोननो होमबा जेब्ला बियो सानखान्थियाव 2 मार्क्स बारा मोनोमोनब्ला आरो इंराजियाव
3 नम्बर जुदि एसे खम मोनोमोनब्ला होमब्ला बियो बिसोर मोननाय नाम्बारखौ जों माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनगौमोननो 210 जागौमोन। होमबा जों मा खालामनांगौ बेखौ नायग्रो, दा बुजिलांबाय थागोन नोंसोरो, जेबो गोरा नङा। बिनि मोननै आयदायाव मोननाय नम्बरफोरखौ दिहुन। होमब्ला जोङो सानखान्थियाव बेसे मोनदों, इंलिसाव बेसे मोनदों जों बेखौ दिहुननांसिगोन आरो। अके, इंलिश मिडियामफोरनाबो नायना लादो नै कुइसन्सखौ। मा होनना बुंदों, इन ए क्लास टेस्टआव द साम अफ सेफालिस मार्क्स इन मेथामेटिक्स एन्ड इंलिश इज 30। सेफालिनि मार्क्सआ मेथामेटिक्स आरो इंलिसाव जेसेबां गासै प्लास खालामनानै 30। Had she got 2 marks more in mathematics and 3 marks less in English, the product of their marks would have been 210. Find her marks in 2 subjects. जोङो मोननै साबजेक्टआव बिनि मार्कखौ दिहुननांगौ। स' जों बेखौ माबायदि खालामगोन नायलांबाय था। जों माखौ दिहुननो होदों बेखौ जोङो हमग्रोनांगौ। जों जेब्लाबो बे कुइसन्सआव बुंबाय थादों, ओंखायनो जों मा खालामसै, हमबाय सेफालिया सानखान्थियाव बेसे मोनदों, जों बेखौ मा हमग्रोनोसै, एक्स नम्बर मोनदों होननानै हमग्रोबाय। जोंथ' मिन्थिया, दिहुननांगौसो। ओंखायनो जों मा खालामबाय, सेफालिया सानखान्थियाव बेसे मोनदों होननानै हमग्रोबाय, एक्स मोनदों होननानै जोङो हमथ'बाय। दा मा होनना बुंदोंमोन कुइसन्सआव, जे इंलिश आरो मेथ्स बे मोननै आयदायाव, बे मोननै साबजेक्टआव सेफालिया गासै प्लास खालामोब्ला बेसे मार्क मोनदों, 30। अके, माने मेथ्सआव बेसे मोनदों, साप'ज मेथ्सआव बियो 20 मोनबाय, इंलिसाव बेसे मोनगोन, थारमाने इंलिसाव बेसे मोनगोन बियो 10 मोननांगोन। होमबासो बिसोर मोननैजों प्लास खालामनानै बेसे जागोन बिनि मार्कआ 30। दा मा जादोंनो, बिनि मार्कआ मेथ्सजों इंलिसजों प्लास खालामनानै 30 जादोंनो। होमबा जुदि जुदि मेथ्सआव जुदि एक्स मोनोब्ला, जुदि मेथ्सआव जुदि एक्स मार्क मोनोब्ला, होमबा इंलिसाव बेसे मोनगोन, बे कुइसन्सआ जाना फैदों नोंसिनि गोसोआव, नङा होमबा नाय माबायदि बे मोनगोन बियो। नाय जों मा लिरग्रोनोसै, सेफालिया इंराजियाव मोननाय नम्बरा, माने सेफालिस मार्क्स इन इंलिश होनोब्ला बेखौ लिरबानो जाबाय। जुदि मेथ्सआव बियो एक्स मोनदोंब्ला, होमबा सेफालिया इंराजियाव बेसे मोनगोन, इंराजियाव निस्सय बेसेबां मोनगोन बियो 30 माइनास एक्स। बेथ' माब्रै जाखो, आया बे 30 माइनास एक्सखौ बोरै मोनखो, बेखौ सोरबा सोरबा साननो हागौ। आं मोजां बुजायगासिनो दं, जेबो टेनसन लानाङा। नाय, जुदि आं बुंदोंमोन मा, नैबेखौ नाय, जुदि मेथ्सआव नोङो 20 मोनोब्ला, इंलिसाव नोङो जुदि 10 मोनोब्ला, अके, होमबा नोङो गासै मार्कआ बेसे, मोननाय मार्कआ बेसे जायो, 30। दा सेफालिया बिदिनो मेथ्स आरो इंलिसाव बेसे मोनदोंनो, जमायै प्लास खालामनानै 30 मार्क्स मोनदों। अके, होमबा जुदि मेथ्सआव नों जुदि एक्स मोनबाय, साप'ज नों मिन्थिया मेथ्सआव एक्स मोनदों, होमबा इंलिसाव बेसे मोनगोन, बेखौ बोरै दिहुनगोन बेखौ 30निफ्राय माखौ माइनास खालामनांगोन, एक्सखौ माइनास खालामनांगोन। 30 माइनास एक्स माने मा, 30 जाबाय गासै मोननाय नम्बर, एक्सआ जाबाय मा, मेथ्सआव मोननाय नम्बर। बा गासै मोननाय नम्बरनिफ्राय जुदि मेथ्सआव मोननाय नम्बरखौ माइनास खालामबानो नों मानिखौ मोनगोन, इंलिसनिखौ मोनगोन ना। नों नै बेवहाय नाय, मेथ्सआव बियो बेसे मोनदोंमोन, 20, इंलिसाव बेसे मोनदोंमोन बियो 10, होमबा गासै बेसेबां मार्क मोनदों, 30। होमबा 30निफ्राय 20खौ माइनास खालामबा बेसे मोनो, इंलिसनिखौ मोनो। इंलिसाव बेसे मार्क मोनदों बेखौ मोनो। थिग बेबायदिनो जुदि बियो मेथ्सआव एक्स मार्क मोनोब्ला, इंलिसाव बेसे मार्क मोनगोन होननानै जुदि कुइसन्स खालामोब्ला मा जागोन, गासै मेथ्सजों इंलिसजों बेसे मार्क मोनदों बियो 30, बा 30 मार्क्सनिफ्राय बै मेथ्सआव मोननाय मार्क्स एक्सखौ माइनास खालामबानो सोरनि मार्कखौ मोनगोन, इंलिसनिखौ मोनगोन। ओंखायनो जों मा खालामदों, जे सेफालिया जुदि सानखान्थियाव एक्स नम्बर मोनदोंब्ला, सेफालिया इंराजियाव बेसे मोनगोन, गासै बेसे मार्क मोनदोंमोन, इंराजिजों मेथ्सजों 30, बै 30निफ्राय बे मेथ्सनि मार्क्सआव माइनास खालामबानो इंराजियाव मोननाय नम्बरा इंलिसाव मोननाय मार्क्सआ ओंखारगोन। बयबोथ' बुजिखाबाय बेखौ, जेबो गोरा गैया, नङा होमबा। दानिया जोङो कुइसन्सआव थांफिनो। बा कुइसन्सआव मा होनदों, सोंलु बायदिब्ला, माने एकर्डिं टु कुइसन्स होनना लिरबानो जाबाय इंलिस मिडियामना, एकर्डिं टु कुइसन्सआव मा होनना बुंदों, नैबे कुइसन्सखौ नायफिन नोंसोरो, नैबेखौ नायदो दानिया। बियो सानखान्थियाव 2 नम्बर बारा, माने मेथ्सआव 2 मार्क्स बारानि खोथा बुंदों दे, बारा। आदसा बे बाराखौ गोसोआव लाखि। आरो इंराजियाव 3 नम्बर खमसिन, माने मेथ्सआव 3 नम्बर लेस, मर एन्ड लेस, बेखौ गोसोआव लाखि। सानखान्थियाव बेसे मोनदों, 2 नम्बर बारा, इंलिसाव बेसे मोनदों, 3 नम्बर खम। अब्ला मा जागोन, बे खोथाखौबा आं नैबाव ओरैबायदि लिरनोसै। मेथ्सआव बेसे मार्क मोनदोंमोन, मेथ्सआव बेसे मार्क मोनदोंमोन, एक्स। होमबा मेथ्सआव बेसे मार्क मोननायमोनब्लानो 2 नम्बर बारा मोननायमोनब्ला, बा 2 नम्बर बारा मोनब्ला जों मा खालामनांगोन, प्लास खालामनांगोन ना नाङा, नांगोन। जुदि नोंनि मार्कआ 2 नम्बर बाराबा, नों बेखौ निस्सय प्लास खालामनांगोन। बे जाबाय मेथ्सआव 2 नम्बर बारा मोननायमोनब्ला होननाय बाथ्राया जाहैबाय। एक्स प्लास 2 मिन्स मेथ्सआव बेसेबां मोनदोंमोन बे एक्स, नाथाय प्लास 2 खालामनाय लोगो लोगो मा जाहैबाय, मेथ्सआव बियो बेसेबां मार्क मोनदों होननाय जाहैदों, 2 नम्बर बारा मोननाय जाहैदों। आरो बिनि इंराजिनि नम्बरा बेसेबांमोन, 30 माइनास एक्समोन, नंगौना नङा।
दा बेवहाय बेसेबां खम मार्क मोन्दोंनो बियो 3 नम्बर खम मोन्दों 3 नम्बर खम मोन्दों होनबा जों मा खालामगोन माइनास खालामगोन माइनास बारा मोन्दोंब्ला प्लास खालामगोन खमसिन मोन्दों होनबा जों मा खालामगोन माइनास खालामनांगोन बाराबाथ' जों प्लास खालामनांगोन आंनिया 2 नम्बर बारा होनबाथ' जों प्लास खालामखानांगोन आंनिया 3 नम्बर खम जानांगौ होनबाथ' जों बेखौ माइनास खालामखानांगोन नङा होमबा दा मा होनना बुंदों मेथ्सआव जुदि बियो 2 नम्बर बारा मोनोमोनब्ला बेसेबां मार्क जागौमोन x + 2 जागौमोन इंलिसाव बेसेबां मार्क खम मोननायमोनब्ला 30 माइनास इंलिसाव बिहा 30 माइनास x का बिनि 3 नम्बर खम मोननायमोनब्ला होननाया नैबेखौ होनाय जाबाय दा बेजों माल्टिप्लाइ खालामोब्ला माने सानजाबोब्ला सानजाब गासेया बेसेबां जायोनो 210 जायो बेखौनो कुइसन्सआव बुंदों नैबाव बुङाखै होनबा नै आं खनसे खिथाथारबावसै बिदिनो बियो सानखान्थियाव 2 नम्बर बारा आरो इंराजियाव 3 नम्बर खमसिन मोननायमोनब्ला बे नम्बरफोरनि सानजाब गासेया 210 जागौमोन होनना बुंदों बिनि मार्कआ जुदि इंराजियाव 2 नम्बर बारा मोननायमोनब्ला सरि मेथ्सआव होमबा x + 2 जागौमोन जुदि इंराजियाव 30 इंराजियाव बेसे मोनखादों बियो 30 माइनास x बिनिफ्राय जुदि बे 3 नम्बर खमसिन मोननायमोनब्ला बेसे जायोमोन बिसोर मोननैखौ माल्टिप्लाइ खालामनानै जोंहा गासै बेसेबां जानांगौनो 210 जागोन बे बाथ्राखौ कुइसन्सआव रोखा रोखा फोरमायदों आं सानो बयबो बुजिबाय x + 2 मा बुंनाय जादों 30 माइनास x माइनास 3 मोननाय जादों बे जाहैबाय मेथ्सआव 2 नम्बर बारा मोननाय नम्बर नैबे जाहैबाय इंराजियाव 3 नम्बर खम मोननाय नम्बर बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामदों जोङो सानजाबनानै बेसे मोनदों 210 दाना नायनोसै जों बेखौ बोरै दिहुननांगौ आচ্ছা बेयो जागोन x + 2 जों बेखौ जेबो खालामथ'नो हानाय नङा नैबेखौ मा खालामनो हागोन जोङो 30 आरो 3 निफ्राय माइनास खालामबा 27 माइनास x = 210 दानिया जोंहा बेसे जागोन बेखौ नायनि जोङो बा x जों 27 जों 27x x जों माइनास x जों माइनास x स्क्वायर 2 जों 27 जों जोंहा बेसेबां जागोन 54 प्लस 2 जों माइनास x जों माइनास 2x = 210 मोनबाय दानिया जों नायनि जों बेखौ एसे सिम्प्लिफाइ खालामनि सिम्प्लिफाइ खालामनो थाखाय जों मा खालामगोन नै बिसोर सानैजों सिम्प्लिफाइ खालामगोन 27 जों माइनास 2x जों आচ্ছা बेखौ जों सिगां लिरगोन माइनास x स्क्वायर 27x निफ्राय 2x थाङोब्ला जोंहा बेसेबां थागोन 25x थागोन बे प्लास जागोन सरि होमबा बिथिं मा दङ माइनास 54 बेखौ इथिं बारहोनोसै जोङो होमबा मा जागोन माइनास 210 = 0 जेबोथ' गोरा मोनाखै आচ্ছা माइनास x स्क्वायर माइनास x स्क्वायर बिसोर सानैजों मा जागोन बेहा लोगो गैला सरि नै बिसोर सानैजों प्लास जागोन माइनास माइनास प्लास जायोब्ला जों बेसे मोनगोन माइनासखौनो मोनगोन बाव माइनास 210 दङ बाव माइनास 54 दङ होमबा बेसेबां मोनगोन जोङो 264 = मा मोनगोन जोङो 0 आচ্ছা सरि नै बियो जोंहा मा जानांगौमोन 1 मिनिट जोंहा नै बियो मासो जागौमोन प्लाससो जागौमोन नङा होमबा बे प्लाससो जागौमोन होमबा मा जागोन बिसोर सानैजों माइनाससो जागोन होमबा माइनास खालामलायोबा जों बेसेबां मोनगोन 156 मोनगोन जोङो सरि 156 मोनगोन जोङो अके होमबा नायदो दानिया नैबे x स्क्वायर दहायनि बायदि मेथडखौ बाहायनो हायो नोङो बा बिनि सिगां नों मा खालामग्रो नैबेखौ माइनासखौ प्लास खालामनो सेस्था खालामग्रो आচ্ছা बे माइनासखौ प्लास खालामनोबा नों मा खालामनो हायो माइनास कमन लानो हायो मोनसे खामानि बा नोङो मा खालामनो हायो आं बेखौ प्लास लिरोब्ला मोनसे रुल सिन सोलायनाय नियम दङ दै आं बेखौ प्लास लिरनाय लोगो लोगो मा जागोन नैबेखौ मा लिरनांगोन आं माइनास नैबे माइनासखौ मा लिरनांगोन प्लास बिथिंबो चेन्ज जागोन खिन्थु बिथिं 0 दं नालाय चेन्जखौ जाला 0आवथ' प्लास होबाबो 0 माइनास होबाबो 0 नालाय बे जाबाय रुल सोलायनायनि नियम बाव जों माइनास कमन लायोब्ला जोंहा बे प्लास जागोन बे मा जागोन माइनास जागोन बे मा जागोन माइनासआ प्लास जागोन बा नों ओरैबायदि सान जेबो गोरा जेबो डाउट लानाङा नैबे माइनासखौ आं प्लास लिरोबा बाखि माइनासखौबो आं मा लिरनांगोन प्लास खिन्थु प्लासखौ मा लिरनांगोन आङो माइनास बिथिंबो चेन्ज जागोन खिन्थु अके होमबा जोङो दानिया दहायनि बायदि खामानि मावसै बेखौ सानजाबगिरि बिजिरनाय बा जोङो आलादा रोखोमैबो खालामनो हायो दहायनि बायदिखौनो मावनोसै आङो होमबा बेवहाय जों मा खालामोमोनलाय 150 जों नैबे x स्क्वायरजों थाफानायजों माल्टिप्लाइ खालामोमोन होमबा जों माखौनो मोनगोन 150 खौनो मोनगोन अके जों 150 खौनो मोनगोन 150 खौनो मोनगोन जोङो होमबा नायदो गेजेराव x जों थाफानाया सोर जोंहा 25 आচ্ছা जोङो माल्टिप्लाइ खालामबा 150 मोननांगौ खिन्थु प्लास खालामोब्ला बा माइनास खालामबा 25 मोननांगौ अके होमबा जों मा नाम्बारखौ लानो हायो 13 आरो 12 खौ नायलाय 13 आरो 12 13 × 12 बेसेबां जायो 13 × 12 सरि 156 नैबे 156 ना दिनै मा जाखो आङो 156 जों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा जों 156 नङा होमबा जोंहा माल्टिप्लाइ खालामबा 156 मोननांगौ खिन्थु
प्लास खालामोब्ला बा माइनास खालामोब्ला 25 मोननांगौ मा नाम्बार नै 13 आरो 12 खौ लानो हायो जों 13 × 12 जोंहा 156 जायो 13 + 12 जोंहा बेसेबां जायो 25 जायो स' नैबेनि जायगायाव आं दहायनि बायदि लिरनोसै 25 नि जायगायाव जों 13 + 12x बिदि लिरनोसै जेबो गोरा गैया 25 नि जायगायाव जों बेखौ लिरबाय होमबा मा जागोन बेजों 13x नैबेजों बेजों -12x + 156 = 0 बास जों दानिया कमन लानोसै कमन लाबा बेजों कमन लाबा जों मा मोनगोन x -13 थागोन बेयाव जों 12 कमन लायोबा बावबो बिदिनो थागोन बाव जा मोनदों बेखौ बेयाव मोनफिननांगोन दै नाय x जों x स्क्वायर x जों 13 जों 13x 12 जों x जों 12x 12 जों 13 जों 156 अके जों नेक्स्ट पेजआव थांनि स' जों मा खालामनो हायो नैबाव जोङो मा कमन लानो हायो बाव दङ x -13 बावबो दङ x -13 x -13 कमन लादो बा मा थागोन बावहाय x बेयाव थागोन -12 = 0 जेबोथ' गोरा गैया बा जों x -13 खौल' लाखियोबा बेयो बैथिं डिभाइड जाहैगोन माने ओरै डिभाइड जाहैगोन x -13 खौल' लाखियोब्ला 0/x -12 जाहैगोन होमबा जों मा मोनगोन x -13 = 0 मोनहैगोन थिग बेबायदिनो नैबेखौल' लाखिनानै बेखौ बैथिं हरोब्ला जोंहा बिनि समान जों 0 मोनगोन ओंखायनो जों लिरनो हायो x -13 = 0 or x -12 मा लिरनो हायो 0 बेजों खनसे 0 नङाब्ला बेजों खनसे 0 होमबा x नि भेलुखौ जों बेसेबां मोनखो +13 x नि भेलुखौ बाव मोनबाय +12 मोनबाय जों आच्छा x आ मामोन सेफालिनि सानखान्थियाव मोननाय नम्बर नङा होमबा x आ बै x खौ जों बेसे मोनहैखो 13 मोनहैबाय आरो 12 मोनहैबाय थारमाने सेफालिया मेथ्सआव बेसे मोनदों 13 नङाब्ला 12 मोनदों बियो अके 13 नङाब्ला मा मोनदों 12 मोनदों होमबा जे इंराजियाव बेसे मोनगोन जुदि मेथ्सआव 13 मोनोब्ला इंराजियाव बेसेबां मोनगोन 17 मोननांगोन बियो होमबासो गासै प्लास जानानै बेसे जानांगोन 30 गासै मेथ्सजों इंलिसजों बिसोरनि बिनि सेफालिनि मार्कआ 30 जादों होन्दोंथ' प्लास खालामनानै होमबा मेथ्सआव जुदि 13 मोनोब्ला इंलिसाव बेसेबां मोननांगोन बे 17 आरो जोंहा एक्सआ मोनसे दंबावो 12 माने एक्सआव मेथ्सआव 12 मोनोब्ला इंराजियाव बेसेबां मोननांगोन इंलिसाव 18 मोननांगोन बियो होमबासो 30 जागोन नङा होमबा ओंखायनो जोंनि बाव ओरैबायदि लिरनोसै देयरफर सेफालिया सानखान्थियाव मोनदों 13 एबा 12 नम्बर इंलिश मिडियामफोरना ओरै लिरबानो जाबाय देयरफर सेफाली गट 13 or 12 मार्क्स इन मैथमेटिक्स सेफालिया सानखान्थियाव मोनदों 13 एबा 12 नम्बर आरो इंराजियाव मोनदों बेसेबां 17 नङाब्ला 18 नम्बर नैबेखौ लिरबानो जाबाय सेफाली गट मार्क्स सेफाली obtained marks in English is what 17 or 18 सेफाली गट मार्क्स 17 or 18 in mathematics in English बेबायदि लिरना लादो इंलिश मिडियामफोरना जेब्ला बियो मेथ्सआव 13 मोनगोन अब्ला इंलिसाव 17 मोननांगोन मेथ्सआव जुदि 12 मोनोबा इंराजियाव बियो 18 मोननांगोन बे बाथ्राखौ बावलायबाय आरो जों जेबोथ' दिगदार मोनाखै जोबोद गोरलै जेबो नङा आं बुंखादोंना जेबो नङा होननानै डाउट दङब्ला भिडिअखौ गले नायनानै बुजिना लानो हागोन नोंसोरो डाउट दङब्ला नायबाय थाबानो बुजिलांगोन दानिया जों थांनि नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 6 आव कुइसन नाम्बार 6 आव दङ मा जों नायनो फैग्रो स' कुइसन नाम्बार 6 आव दङ जोंहा मोनसे आयतारि फोथारनि खना हांखोआ गुसुंसिन आखान्थिनिख्रुइ 60 मिटार बांसिन जुदि गोलावसिन आखान्थिया गुसुंसिन आखान्थिनिख्रुइ 30 मिटार बांसिन जायो अब्ला फोथारनि आखान्थि मोननैनि गोलावखौ दिहुन कुइसन्सखौ नायना लाग्रो बुजियाखैबो जानो हागौ नोंसोरो इंलिश मिडियामनि माबायदि The diagonal of a rectangular field is 60 meters more than the shorter side. If the longer side is 30 meters more than the shorter side, find the sides of the field. जोङो मा खालामनांगौ जे मोनसे रेक्टेंगुलार माने मोनसे आयतारि महरनि फोथारनो आयतारि महरनि फोथार माने नैबे बेखौ गोलाव होनना बुङो बेखौ जों मा होनना बुङो गुवार आच्छा आयतारि महरनि फोथार नालाय बा रेक्टेंगुलार फिल्ड नालाय जोंहा मोनसे गोलाव थाखागोन मोनसे गुसुं थाखागोन नैबे साइडखौ गोलाव होननानै हमना लाबाय जों नैबे साइडखौ गुसुं होननानै हमना लाबाय जों जाबाय दा मा होनना बुंदों कुइसन्सआव जे
नैबे फोथारनि जा खना हांखो माने डायगनेल माने बिनिफ्राय बिसिम दे बिनिफ्राय बिसिम बा ओरैनिफ्राय ओरै जों जायखिया मोनसे लानो हायो जों ओरैबो लानो हायो ओरैबो लानो हायो एजों सिजों जों जुदि मोनसे बोयोब्ला जों मोनसे मा मोनगोन खना हांखो बेखौ डायगनेल होनना बुङो आयदाव बा बिजों डिजों कानेक्ट जागोन अके होमबा मा होनना बुंदों कुइसन्सआव जे आखान्थिनि गुसुंसिन आखान्थिनि जखाया जेसेबां नैबे बे मोननैया जाबाय गुसुंसिन बे मोननै गुसुंसिन आखान्थिनि जखाया बेसेबां बिनि बेसे बारानो नै बियो बेसे बारानो 60 बारानो जुदि नैबेखौ जों x होननानै हमना लायोबा गुसुंखौ होमबा बे बेसेबां जागोन थारमाने x प्लास मा जागोन 60 जागोन अके जोंखौ मा दिहुनथिनदों कुइसन्सआव आखान्थि मोननैनि गोलावखौ दिहुननो होदों जोंखौ आखान्थि मोननैनि गोलाव माने माखौ दिहुनथिनदों फाइन्ड द टू साइड्स माने नैबेनि जखाया बेसेबां नैबेनि जखाया बेसेबां बेखौ दिहुनथिनदों माने गुसुंसिन माने नैबे गुवारखौ दिहुनथिनदों बेनिफ्राय गोलावसिन माने नैबे गोलावखौ दिहुनथिनदों जोंखौ दा मा होनना बुंदों कुइसन्सआव आरो मोनसे होनबावदों जे नैबे गुसुङा जेसेबां एबा नैबे गुवारा जेसेबां गोलावा बिनि बेसे बारानो 30 बारानो 30 जुदि बियो 40 मिटारब्ला बियो थारमाने 40 प्लास 30 जागोन माने 30 मिटार बारा होनना बुंखादों नैबावहाय नाय बिसोर 30 मिटार बांसिन जायो होनना बुंदों गोलावसिन आखान्थिया गुसुंसिन आखान्थिनिख्रुइ 30 मिटार बांसिन बा गोलावसिन आखान्थिनि जखाखौ गुसुंसिन आखान्थिखौ लानानै होदों गोलावसिननि जखाखौ सोरनिखौ लानानै होदों गुसुंसिन आखान्थिनि जखाखौ लानानै होदों माब्रै होदों गोलावसिन आखान्थिया गुसुंसिन आखान्थिनिख्रुइ 30 मिटार बांसिन होनना बुंदों माने प्लास 30 जागोन जेबोथ' दिगदार मोनाखै होमबा जों बेवहाय जोङो मा खालामना लानि हमबाय होननानै जोङो लिरनोसै सिगाङावनो हमबाय एबा लेट इंलिश मिडियामना अके जों मा लिरगोन गुसुंसिन जायखौ जों मा होननानै हमना लाबाय गुसुंसिन आखान्थिनि लावथाया x मिटार गुसुंसिननि जखाखौ जों x मिटार हमबाय स' दानिया जों थांसै एकर्डिं टु कुइसन्सआव स' मा होनना बुंदों गोलावसिन आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन जों बेखौ लिरगोन गोलावसिन आखान्थिनि जखाया गोलावसिन आखान्थिनि लावथाया एबा लंगार साइड लेंथ इज बेसे जागोन बेसे बारानो गुसुङा जुदि x ब्ला गोलावा बेसे बारानो x नि 30 मिटार बारानो बे जाबाय एकर्डिं टु कुइसन्सआव बुंखादों जे गुसुङा जुदि x ब्ला गोलावा बेसे बारा जागोन 30 मिटार बारा जागोन होमबा x नि बेसेबां बारा जागोन 30 मिटार डेट मिन्स x प्लास 30 बयबो बुजिबाय जेबो गोरा गैया आरो मोनसे होनबावदों जे जुदि मा होनना बुंदों गुसुंनि जखाया x ब्ला अब्ला नैबे खना हांखोनि लावथाया खना हांखोनि जा जखा बियो बैनि नैबे गुसुंसिननिख्रुइ बेसेबां बिनि 60 बारानो 60 माने 60 मिटार बारा अब्ला मा जागोन जुदि गुसुंखौ जोंथ' गुसुंखौ x हमबाय नालाय होमबा नैबे a निफ्राय c सिम खना हांखो होनना बुङो बेखौ डायगनेल होनना बुङो बे डायगनेलनि जखाया बेसेबां जागोन x प्लास 60 जागोन मानो होनबा 60 मिटार बारा नालाय ओंखायनो आं नैबाव लिरनोसै खना हांखोनि लावथाय माने लेंथ अफ डायगनेल लिरबानो जाबाय इंलिश मिडियामना होमबा गुसुंसिननिख्रुइ 60 मिटार बारानो नै बिदि जागोन x प्लास 60 मिटार जागोन जोंखौ मा दिहुनथिनदों नैबे मोननै जखाखौ बेनिफ्राय बिसिम बेसे बेनिफ्राय बिसिम बेसे बेखौ दिहुननांगौ जोङो आरो जोंनो मा होनाय दंमोन नैबे गोलावनि जखाखौ नैबे गुसुंखौ लानानै होनाय दंमोन ओंखायनो जोङो गुसुंसिनखौ हमना लाग्रोबाय x मिटार होननानै हमना लाग्रो दे x मिटार हमखांनायनि उनाव मा खालाम गोलावसिननिखौ दिहुन गोलावसिननिखौ माबोरै दिहुनगोन जे गुसुंनिख्रुइ बेसे बारा 30 मिटार बारा होनदों होमबा गुसुंजों 30 मिटार प्लास खालामबानो जाबाय बिनिफ्राय मा होबावदोंमोन नोंनो खना हांखोनि लावथायखौ बोरै दिहुनगोन गुसुंसिननि जखाखौ लानानै होदों गुसुंसिननि जखाखौ लानानै होदों नालाय गुसुंसिनखौथ' जों x हमबाय बा गुसुंसिननिख्रुइ जुदि 60 मिटार बाराबा 60 मिटार बाराबा मरब्ला होमबा जों मा जागोन x प्लास 60 जागोन अके दानिया नायदो नोङो जोंहा बेवहाय मा मोनबेसे ट्रायंगल मोनखो मोननै आखान्थिथा मोनबाय जों मोनसेया जाबाय ABC मोनसेया जाबाय ADC जों बेवहाय मा खालामगोन ABC खौ जों मोनसे ट्रायंगल लागोन बा ADC नोंनि गोसो बबेखौ लायो ABC खौबो लानो हागोन जों गुसुंखौ मा हमदोंमोन बेखौ मा हमदोंमोन x अब्ला नैबेबो मा जागोन x जागोन दे गोसोआव लाखि बेजों समान जायो जेब्लाबो हा बियो जुदि x प्लास 30 बा बेबो मा जागोन x प्लास 30 जागोन मोनसे आयतआव बियो x बा बेबो x जागोन बियो x प्लास 30 बा बेबो x प्लास 30 जागोन नोंसोर बयबो मिथिखागौ बेखौ होमबा जों बेवहाय मा खालामसिगोन मोनसे खामानि मावसिगोन जोङो नैबियो मा जोंहा मोनसे खनाथि आखान्थिथाम माने मा आखान्थिथाम राइट एंगल ट्रायंगल मानो होनबा नोंसोर मिथिखायो आयतआव जेब्लाबो नैबे एंगोला नैबे खनाया बेसे डिग्री जायो 90 जायो होमबा बेवहाय
मोनसे जोंहा जखा मोनबाय मा बियो नैबे बे मामोन ए बे मामोनलाय बी बे सी मोन होमबा बेयो मोनसे मा एंगल राइट एंगल ट्रायंगल होमबा जों नैबेनि जखाखौ बेसे मोनदोंमोन एक्स मोनदों नङा होमबा नै ए बिया बेसेबां एक्स मानो होनबा नैबे गुसुंसिन नालाय बेयो गुसुंसिन नालाय जों बेखौ एक्स होननानै हमना लादों बेनिफ्राय गोलावा बबेमोन जोंहा नैबे बी सीया गोलावमोन ना बी सीनि जखाया बेसेबां एक्स प्लास 30 ओमफ्राय ए सीनि जखाया नै ए सीनि जखाया बेसेबां जोंहा एक्स प्लास बेसेबां 60 अके जों बेवहाय मा खालामसिगोन पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायनो हागोन जोङो पाइथागरासनि फर्मुलाखौ माला बाहायनो हायो मोनसे खनाथि आखान्थिथामाव मोनसे राइट एंगल ट्रायंगलाव बाहायनो हायो होमब्ला जोङो बेवहाय ओरै लिरनोसै जोङो खनाथि आखान्थिथाम ए बी सी आव इंलिश मिडियामआव ओरै लिरबानो जाबाय फ्रम राइट एंगल ट्रायंगल ए बी सी अके होमबा जों मा लिरनो हागोन लाव आखान्थिया सोरमोन हाइपोटेन्यूसआ सोर जागोन ए सी स्क्वायर ओमफ्राय हासाया सोर बी सी स्क्वायर ओमफ्राय थोंगोरा सोर ए बी स्क्वायर बेखौ मा होनना बुङो हाइपोटेन्यूस दिस इज कल्ड हाइपोटेन्यूस दिस इज कल्ड बेस दिस इज कल्ड पारपेन्डिकुलार होमबा जों बेखौ लिरनो हागोन ना हायोमोन मायाव मोनसे खनाथि आखान्थिथामाव बे मा फर्मुला पाइथागरासनि फर्मुला होमबा ए सी स्क्वायर माने सोरखौ बुंनाय जादों एक्स प्लास 60 खौ बुंनाय जादों ए सी स्क्वायर माने ए सी नि जखाया बेसेबां ए सी नि जखाया बेसेबां एक्स प्लास 60 स्क्वायरा स्क्वायर बी सी स्क्वायरनि जखाया बेसेबां एक्स प्लास 30 स्क्वायरा स्क्वायर ए बी स्क्वायर माने बेसेबां जागोन जोंहा एक्स स्क्वायर जागोन दानिया जों बेखौ सिम्प्लिफाइ खालामबावनि होमबा बे ए प्लास बी होल स्क्वायर फर्मुलायाव बोखावबा मा जागोन ए स्क्वायर प्लास ट्वाइस ए बी प्लास बी स्क्वायर बेखौबो जों बेबाव बोखावसै ए स्क्वायर प्लास ट्वाइस ए बी प्लास बी स्क्वायर प्लास एक्स स्क्वायर बेबायदि मोनबाय जोङो होमबा जोंहा बेसेबां जागोन बेयो एक्स स्क्वायर बे जागोन जोंहा 120x बे जागोन जोंहा 3600 बिथिंबो आच्छा एक्स स्क्वायर दानजाखागौमोन नैबे एक्स स्क्वायर दानजाखाबाय होमबा जों बेयाव एक्स स्क्वायरखौ लिरला बेयाव दङ 2x 30 means 60x 30 square means 900 sorry x square implies जायो दानिया जों मा खालामनि बेखौ जों इथिं लांजोबसै x स्क्वायर थानायथिं होमबा मा जागोन बिथिं 0 जागोन बेयाव दङ जोंहा x स्क्वायरखौ सिगां लिरबाय बेनिफ्राय 60x खौ सिगां लिरग्रोनोसै 60x नि खाथियाव माइनास 120x खौ लांसै बे इथिं लांबा माइनास जाबाय बिथिं दंखायो जोंहा 900 बेखौ बिथिं लांबा माइनास 3600 होमबा जागोन बियो बेखौ जों ओरैबो लिरनो हायो x स्क्वायर बिसोर मोननैजों जोंहा माइनास 60x जागोन बिसोर मोननैजों जागोन जोंहा माइनास 600 बेनिफ्राय बिथिं सरि 600 जानाय नङा बेयो बिसोर मोननैजों जागोन जोंहा 2700 जों बेखौ लिरनो हायो ओरैबो लिरनो हायो x स्क्वायर माइनास 60x माइनास 2700 बिदिबो लिरनो हायो जिर'खौ बिथिंबो लिरनो हायो बिथिंबो लिरनो हायो नो प्रब्लेम जेबोथ' दिगदार मोनाखै नङा होमबा जों दानिया थांसै जों दहायनि फर्मुलाखौ बाहायनोसै जोंहा मा फर्मुलामोन एक्स स्क्वायरजों थाफानाय सोर 1 बेनिफ्राय हारसिं थानाया सोर नैबे 2700 बेजों माल्टिप्लाइ खालाम बेसे मोनगोन 2700 मोनगोन बेनिफ्राय एक्सजों थाफानायखौ नाय एक्सजों थाफानाया सोर 60 आरो बाव मोननै नाम्बार नागिरनांगौमोन जोङो नङा होमबा माल्टिप्लाइ खालामोबा 2700 मोननांगौ खिन्थु प्लास बा माइनास खालामोबा 60 मोननांगौ मा जागोन बे नाय जोङो बेयाव माबा लानो हागोन 90 आरो 30 90 निफ्राय 30 माइनास खालामलाय बेसे जायो 60 90 into 30 बेसे जायो 2700 जेबोथ' दिगदार गैया 90 जों 30 जों 2700 मोनो 90 निफ्राय 30 खौ माइनास खालामबा जों मा मोनो 60 मोनो होमबा जों माखौ लानो हागोन बे लानो हानाय नाम्बारा जाहैगोन 90 माइनास 30 x आ x 16 जायगायाव जों मा लिरबाय 90 माइनास 30 मानो होनबा 90 माइनास 30 माने 60 आनो नङा होमबा इकुवेल टु 0 मा जागोन नायलां जोंहा नैबे जागोन x स्क्वायर माइनास 90x माइनास प्लास 30x माइनास 2700 इकुवेल टु 0 अच्छा x स्क्वायरा बिसोर मोननैजों x कमन लायोबा x माइनास 90 बाव जुदि 30 कमन लायोबा बावबो x माइनास 90 फैगोन बाव जाफैगोन बाव फैखागोन गोसोआव लाखि होमबा x माइनास 90 कमन लायोबा जोंहा सिङाव सोर थागोन x प्लास 30 थागोन बयबो बुजिबाय होमबा नायदो
जोङो दहायनि बायदि x माइनास 90 इक्वल टू खनसे 0 लिरनो हागोन और एबा नङाब्ला x प्लस 30 इक्वल टू खनसे मा लिरनो हागोन 0 बिथिं बेखौ बारहैबा 90 प्लस 90 बेखौ बिथिं बारहैबा माइनास 30 होमबा दानिया नायदो x नि भेलुखौ जों मोनबाय 90 मोनसे प्लास मोनसे माइनास जों x खौ मा होननानै हमना लादोंमोन नैबे खनसे नायफिनदो गुसुं आखान्थिनि लावथायखौ जों x होननानै हमना लादोंमोन बै x खौ जों बेसे मोनखो बै x खौ जों बेसेबां मोनखो 90 आरो आरोबाव मोनसे ओंखारदों माइनास 30 नैबेथ' पसिबल नंखाया नट पसिबल बियो मानो नट पसिबल जाथावना नङा बियो मानो होनबा आखान्थिनि x आ सोर गुसुंसिन आखान्थिनि लावथाय होनदों लेंथ होनना बुंदों लेंथ होमबा मालाबाबो लेंथआ लावथाया मालाबाबो जोंहा माइनास जाया जों बेखौ बयबो मिथिखागौ होमबा जों x माइनास 30 खौ लानो हाया ओंखायनो जों लिरनोसै देयरफर गुसुंसिन आखान्थिनि लावथाया बा इंलिश मिडियामना लिरदो शर्टर साइड लेंथ इज बेसेबां 90 मिटार मोनदों ना होमबा दानिया लिरदो लावसिन आखान्थिनि लावथाया लंगार साइड लेंथ बेसेबां जागोन लावसिन आखान्थिया गुसुंसिननि बेसे बारा होननानै मोन्दोंमोन जों दहायो 30 बारा होनना बुंदोंमोन दहायो माने गुसुंसिना जुदि x ब्ला गोलावसिना 30 बारा होनना बुंदोंमोन होमबा गुसुंसिना बेसेबां लावसिना बेसेबां गुसुंनि जखायाथ' 90 होमबा बिनि 30 बारानो होमबा बेसेबां जागोन 120 मिटार जागोन नङा होमबा 120 मिटार जागोन स' गोलावसिननि नैबे गोलावसिननि जखाखौ जों बेसे मोनखो 120 मिटार ओमफ्राय नैबेनि जखाखौ जों बेसेबां मोनखो 90 मिटार नायदो नोंसोरो बे 90नि नैबे बेसे बारा 120आ 90नि बेसेबां बारा 30 मिटार बारा नङा नैबेखौनो होनना बुंदो आरो स' बुजिबाय जानांगौ बयबो भिडिअखौ बोना नायफिनबानो जाबाय बुजियाखैब्ला जों नेक्स्टआव थांसै स' 7 कुइसनाव थांसै जोङो 7 कुइसनाव दङ मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा 180 दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान्ड गेदेरसिन मोननै अनजिमाफोरखौ दिहुन कुइसन्सखौथ' बुजिखायाखै जानांगौ खिन्थु सल्भ खालामनायखौ नायलांबाय थाबानो नोंसोर बुजिलांगोन मा होनना मोननै अनजिमानि खोथा बुंदों बेवहाय मोननै अनजिमानि बर्गनि खोथा बुंदों मोननै अनजिमाखौ स्कुवेर खालामनानै माइनास खालामलायोबा बेसे मोनो 180 मोनो ओमफ्राय मा होनदों अनजिमा मोननैथ' मोनसेया दुइसिन थागोन मोनसे देरसिन थागोन दा दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान्ड गेदेरसिन बेवहाय नाय दुइसिन अनजिमाखौ सोरनि हेफाजाबाव होदों देरसिन अनजिमानि हेफाजाबाव होदों होमबा जों सोरखौ हमग्रोनांगोन देरसिन अनजिमाखौ हमग्रोनांगन होमबा मोननै अनजिमाखौ दिहुननांगौ जोङो इंलिश मिडियामना नाय The difference of squares of two numbers is 180. The square of the smaller number is 8 times the larger number. नै square of the smaller number खौ सोरनि हेफाजाबाव होदों larger number नि हेफाजाबाव होदों होमबा find the two numbers जों मोननै नाम्बार्सखौ दिहुननांगौ होमबा जों मा खालामसै बावहाय जिहेतु जोंहा फिसासिन नाम्बारखौ गिदिरसिन नाम्बारनि हेफाजाबाव होदों ओंखायनो जों मा होननानै हमना लाग्रोनि हमबाय इंलिश मिडियामफोरना लेट अके जोङो गिदिरसिन अनजिमाखौ जों x होननानै हमना ला मानोना जोंहा फिसासिन अनजिमाखौसो गिदिरसिननि हेफाजाबाव होदों बाव कुइसन्सआव बुंखादों नोंसोर कुइसनखौ मोजां फरायबानो बुजिगोन जेब्लाबो ओरैबायदिखौ हमग्रोनांगोन जायनि हेफाजाबाव बै मोनसे जिनिसखौ होदों जायनि हेफाजाबाव होदों बै हेफाजाब होग्राखौ हमग्रोनांगोन बावहाय गिदिरसिन अनजिमानिखौ होदों गिदिरसिन अनजिमानि हेफाजाबाव जिहेतु फिसासिन अनजिमानि माबाखौ होदों ओंखायनो जों गिदिरसिन अनजिमाखौ हमग्रोबाय गिदिरसिन अनजिमाखौ जों x हमबाय डेट इज लार्जार नाम्बार इज बेसेबां x इंलिश मिडियामना लिरबानो जाबाय फिसासिन अनजिमा सिमिलार नाम्बारा बेसेबां हमना लाबाय y जों x y हमबाय बावहाय x y हमबा एसे इजिसिन जायो बावहाय ओंखायनो आं x y हमबाय दा मा होनना बुंदों एकर्डिं टु कुइसन्सआव जों थांसै एकर्डिं टु कुइसनाव मा होनदोंमोन नैबे मोननै कन्डिसनखौ नाय मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा 180 माने मा होनना बुंनाय जादों बियो डिफारेन्स अफ स्कुवेर्स अफ टु नाम्बार्स इज 180 फिसासिन अनजिमा आरो गिदिरसिन अनजिमा बिसोरखौ जों जुदि मा खालामो स्कुवेर खालामो माने गिदिरसिन अनजिमायाथ' x नालाय एकर्डिं टु कुइसन दे बियो एकर्डिं टु कुइसन फिसासिन अनजिमानि बर्गआ बेसेबां जागोन y स्कुवेर जागोन x स्कुवेर मिन्स गिदिरसिन अनजिमानि बर्ग y स्कुवेर मिन्स फिसासिन अनजिमानि बर्ग बिसोर मोननैनि फाराग माने मा बिसोर मोननैखौ माइनास खालामलायना मोननाया माने डिफारेन्सआ बेसेबांनो 180 नो बे जाबाय फार्स्ट कन्डिसन मोननै अनजिमानि फारागा बेसे होनदों 180 होननांगौ जेबो गोरा गैया आं बुजायलांगासिनो दं नै मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा 180 डेट मिन्स फिसासिन अनजिमाखौ स्कुवेर खालामनानै गिदिरसिन अनजिमाखौ स्कुवेर खालामनानै जों माइनास खालामलायोबा बेसेबां मोनो 180 मोनो ठीक আছে आरो मोनसे कन्डिसना जाहैबाय मा जे मा होनना बुंदों कुइसन्सखौ आं बारे बारे बोफिननानै नायनो दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान्ड होनना बुंदों माने मा होनना बुंदों
Square of the smaller number is 8 times the larger number. दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान गेदेरसिन होनना बुंदों। माने मा होनना बुंनाय जादों? दुइसिन अनजिमानि बर्गआ दुइसिन अनजिमाखौ जों मा हमदोंमोन? y माने y नि बर्गआ माने y नि स्क्वायरआ फिसा देरसिन अनजिमानि 8 फान गेदेरसिन माने देरसिन अनजिमाखौ जों बेसेबां हमदोंमोन? x हमदोंमोन। बिनि 8 फाननो 8 फान माने y स्क्वायर इक्वल 8x खौ बुंनाय जादों। बावनाय कुइसन्सखौ मोजां नाय। दुइसिन अनजिमानि बर्गआ होननाय लोगो लोगो जों दुइसिन अनजिमाखौ मा हमदोंमोन? y। दुइसिन अनजिमानि बर्गआ होननाय लोगो लोगो y स्क्वायर। बेनिफ्राय मा होनदोंमोन? देरसिन अनजिमानि 1 मिनिट र'। देरसिन अनजिमानि 8 फान। देरसिन अनजिमाया सोर? देरसिन अनजिमाया सोर? x। देरसिन अनजिमाखौथ' जों x हमदों ना? बा फान होनबाय लोगो लोगो जों मा खालामनांगोन? माल्टिप्लाइ खालामनांगोन। 8 माल्टिप्लाइ खालामनांगोन। टाइम्स होननाय लोगो लोगो 8 टाइम्स लार्जार होनना बुंदों। अके बेखौ होनना बुंनाय जादों। बे जाबाय इकुवेसन नाम्बार 2 होननानै हमना लाथ'बाय। स' नायलांदो दानिया आं मा खालामसै? बयबो बुजिबाय जानांगौ कुइसनखौ। y स्क्वायरनि जायगायाव मा लिरनो हागोन बिदिब्ला 8x। नैबे x स्क्वायर नैबे y स्क्वायरनि जायगायाव आं मा लिरनो हागोन? नैबे y स्क्वायर इक्वल टु मा मोन्दों जोङो? 8x। होमबाना जोंहा इजि जागोन। होमबा जों बेवहाय माखौ बाहायनानै 2 खौ बाहायबाय। 2 निफ्राय इंलिश मिडियामना फ्रम 2 होननानै लिरबानो जाबाय। y स्क्वायरनि जायगायाव जों मा बाहायबाय? 8x। नैबे y स्क्वायरनि जायगायाव नैबे 8x खौ। मानो होनबा y स्क्वायरा 8x नालाय। होमबा जोङो बेखौ 8 बारहोनोसै। होमबा बारहोबाबो जागोन जोंहा x खौ दिहुननो इजि जागोन। जोङो दानिया x खौ दिहुनसै। x खौ जों दिहुननो थाखाय जोंहा गोबां आदब दं बेवहाय। टेनसन लानाङा नोंसोरो। होमबा x स्क्वायर। आच्छा 8 नि जायगायाव मा लायोब्ला जोंहा नैबेवहाय जों मा लायोब्ला जोङो नैबेखौ दहायनि बायदि 180 जों नैबे x स्क्वायरजों थाफानाय सोर 1 बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन? 180 खौनो मोनगोन। गेजेराव मा दङ नोंहा? 8 दङ। होमबा नोंहा ओरैबायदि मोननै नाम्बार नागिरनांगौ माल्टिप्लाइ खालामबा 180 किन्तु नोंहा मा प्लास बा माइनास खालामबा 8 मोननांगोन। आच्छा नायलाय 18 × 10 बेसेबां जायो? 180। 18 निफ्राय 10 माइनास खालामबा बेसेबां जायो? 8 जायो नङा होमबा? होमबा जों बाव मा लानो हायो? 8x नि जायगायाव 18 माइनास 10। बयबो बुजिबाय? 18 - 10 जेबोथ' गोरा गैया। आच्छा x स्क्वायर माइनास 18x जागोन बियो प्लास 10x जागोन बियो। मानो होनबा माइनास होमबा माइनास 180 इक्वल टु 0। दानिया बिसोर मोननैजों x कमन लाबा x माइनास 18। बाव जों मा कमन लानो हायो? 10 कमन लाबा बावबो फैखागोन बेनो। नायनो जेरै x जों x स्क्वायर, x जों 18 जों 18x, 10 जों x जों 10x, 10 जों माइनास 18 जों माइनास 180 जागोन। होमबा x माइनास 18 कमन ला। होमबा मा थागोन? x प्लास 10 इक्वल टु 0। देरफोर जों मा लिरनो हायो? दहायनि बायदि x माइनास 18 इक्वल टु 0 नङाब्ला x प्लास 10 जों खनसे मा लिरनो हागोन? 0। होमबा बेखौ ओइथिं बारहैबा प्लास 18, बेखौ ओइथिं बारहैबा माइनास 10। स' जों x नि मोननै भेलुखौ मोनबाय। x नि मोनसे भेलुआ जाबाय 18, x नि मोनसे भेलुआ जाबाय माइनास 10। दा बबे मोनसेया जायो जों नायनोसै। x खौ जों मा होननानै हमना लादोंमोन? x खौ नै गिदिरसिन अनजिमा होननानै हमना लादोंमोन। होमबा गिदिरसिन अनजिमाखौ जों मोनबाय मोननै। मोनसेया जाबाय 18, मोनसेया जाबाय माइनास 10। नायनि बबे मोनसेया जायो बा मोननैबो जानो हागौ नामा। दा जों फिसासिन नाम्बारखौ मा होनना हमना लादोंमोन? y। फिसासिन नाम्बारखौबोथ' जों दिहुननांगोन ना। बा y खौ दिहुननो थाखाय जों नैबावहाय x नि भेलुखौ फज'बानो जों माखौ मोनगोन? y नि मानखौ मोनगोन। अके स' जों नायनि बा जोंहा मामोन? y स्क्वायर इक्वल टु मामोन? जोंहा 8x मोन नङा होमबा? 2 निफ्राय बे 2 निफ्राय 2आव दङ 2आव मा मोन्दोंमोन जोङो? y स्क्वायर इक्वल टु 8x मोनाखैमोन। बेखौ जों बाव लिरफिनबाय। होमबा जोङो बेवहाय फज'नि x नि जायगायाव जों मा फज'नि? 18 फज'नि 18 फज'नि। होमबा जों बेसेबां मोनगोन? y स्क्वायर इक्वल टु बेसे मोनगोन? 8 6 + 64 124 बेसेबां मोनगोन जोङो? 124 सरि 124 जानो 144 जानांगोन बेयो 144। होमबा जोंनो मा नांगौ? y नांगौ y। जोंहा y आ मामोन? y आ फिसासिन अनजिमा ना। y खौ नांगौ जोंनो। होमबा जोंनो y स्क्वायरखौथ' नाङा, जोंनो y खौ नांगौ। होमबा y खौल' लाखिबा बिथिं मा जागोन? प्लास माइनास रुट अभार 144। होमबा बिथिं जागोन 144 खौ जों मा लिरनो हायो? 12 स्क्वायर लिरनो हायो। होमबा देयरफर y इक्वल टु मा जागोन? प्लास माइनास स्क्वायरजों रुटजों दानजाबाय मात्र माल थाबाय 12। होमबा जों y खौबो मोननै मोनबाय। मोनसे जाबाय प्लास 12, मोनसे जाबाय माइनास 12। फिसासिन अनजिमाया देरसिन अनजिमाखौ जों मोन्दों 18 नङाब्ला माइनास 10। जेब्ला देरसिन अनजिमाखौ जों 18 लायो अब्ला फिसासिन अनजिमाया बेसेबां जायो? फिसासिन अनजिमाया मोननै जायो, प्लास 12 नङाबा माइनास 12। अके दानिया जों नायबावनि जे मामोन जोंहा y स्क्वायर इक्वल टु 8x मोन।
जों x खौ मा लानि एबार x खौ मा लानि -10 खौ लानि -10 खौ लायोब्ला मा जागोन y स्क्वायर इक्वल टू -80 जागोन माइनास मा जागोन 80 दानिया नायदो नों मोजां नोजोर नाय y नि स्क्वायरा मा जादों -80 जादों बे माब्लाबाबो जानो हाया जेब्लाबो गोसोआव लाखि जोङो माबा मोनसे नाम्बारखौ जों स्क्वायर खालामोबा जेब्लाबो मा मोनो प्लास नोंसोर नाय जुदि y आ -10 ब्ला नोंसोर बेखौ y स्क्वायर खालामलाय बेसेबां मोनगोन -10 होल स्क्वायर बेसेबां मोनगोन +100 मोनगोन नों मालाबाबो स्क्वायरनि बुस्थुआ मालाबाबो माइनासजों इकुवेल जाया मालाबाबो माइनासजों इकुवेल जाया स्क्वायर खालामब्लाबो स्क्वायर खालामनाय लोगो लोगो जों जेब्लाबो जोंहा मा मोननांगौ पजिटिभ होमबा बे मा नङा नट पसिबल बे जाथावनायानो नङा बियो जाथावना नङा होनना लिरना लाबानो जाबाय मोनसे बुस्थुनि स्क्वायरा माइनासजों मालाबाबो इकुवेल जाया बेखौ गोसोआव लाखि दे जोङो y खौ स्क्वायर खालामबा -80 मोनदों होननाय जादों नालाय बियो नाथाय y जों स्क्वायर खालामबा जों मालाबाबो -80 मोननाय नङा बे पसिबलानो नङा मालाबाबो ओंखायनो बियो x आ मा जानो हानाय नङा -10 जानो हानाय नङा नट पसिबल बियो होमबा नाम्बारा जोंहा माल' जागोन गेदेरसिन नाम्बारा जोंहा 18 ल' जागोन किन्तु जेब्ला जों 18 फज'यो फिसासिन नाम्बारखौ जों मोननै मोनदों +-12 होमबा जोंहा फिसासिन नाम्बारा किन्तु +12 जागोन नङाब्ला -12 जागोन किन्तु गेदेरसिन नाम्बारा मा जानो हानाय नङा -10 जानो हानाय नङा मानो -10 जानो हानाय नङा -10 खौ लायोबा जोंहा मा जाहैयो फिसासिन नाम्बारखौ दिहुननोनो हाया नै माने -10 आ गिदिरसिन नाम्बार होननानै हमनानै लाबाय -10 आ गिदिरसिन नाम्बार किन्तु फिसासिन नाम्बारखौ जों दिहुनहैनोनो हाया ओंखायनो -10 आ गिदिरसिन नाम्बार जानाय नङा 18 आ जागोन किन्तु फिसाया जेब्ला गिदिरसिन नाम्बारा 18 जायो अब्ला फिसाया मोननै ओंखारगोन हयथ' +12 हयथ' -12 देयरफर नोंसोर बाव लिरनांगोन लास्टआव गेदेरसिन अनजिमाया बा लार्जार नाम्बार इज बेसेबां 18 फिसासिन अनजिमाया +12 नङाब्ला -12 जागोन बेखौ लिरनांगोन आरो नोंसोर 18 नङाब्ला +12 गिदिरसिना 18 ब्ला फिसासिना +12 नङाब्ला गिदिरसिना 18 ब्ला फिसासिना -12 बे बाथ्राखौ लिरबानो बास जेबोथ' दिगदार गैया जेबो गोरा गैया नङा होमबा स' जोङो नेक्स्ट कुइसन 8 बेनिफ्राय 9, 10, 11 बेखौ जोङो उननि पार्ट 2 भिडिअ'आव बेखौ लाबोसिगोन भिडिअ'आ जोबोद गोलावद्राय जाबाय दिनै बे मोनसे भिडिअ'आव आङो 4, 5, 6, 7 बे मोनब्रैखौ बानायबाय नेक्स्टआव 8, 9, 10, 11 बेखौ आं मोनसे भिडिअ'आवनो जमा बानायगोन स' भिडिअ'खौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो जुदि बेबायदिनो आंनि भिडिअ'खौ नायग्रा दंबा बा नायनो गोनां मानसिफोर दंब्ला बिथांमोननो बे भिडिअ'खौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला आं बेबायदिनो फिउचाराव माने बेबायदि भिडिअ लाबोबाय थागोन क्लास 10 जों लोगोसे हायार सेकेन्डारि उनाव डिग्री बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव स' दिनै बेयावनो थाथ'थोंसै जोङो नेक्स्टआव 8, 9, 10, 11 खौ खालामगोन थेंक इउ